खुलुमबाय आं मुस्रि देरहासार नार्जारी आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लादों दि आंनि असे बिब' नारि दोंसेनिनो आंनि आब' सोरांस्रि नार्जारीया गोबाव समनिफ्रायनो मिथिस' हायै बेरामजों भुगिनानै दं। डक्टरनियाव जोङो ट्रिटमेन्ट खालामदों 2019 निफ्रायनो बिदिनो डक्टरनियाव लांनानै जों ट्रिटमेन्ट खालामनायाव डक्टरनि रिपर्टफ्राबो क्लियार जाबोआखै। जों गंसे मेडिकेलावनो जों गोबां बार सोबोदों बेवहायबो बिथांमोननि रिपर्टआबो बबेबा मोनसेयाव बबेबा खनसे बेराम जानायाव लाङोब्ला एखे सिरियास बेरामावनो सोब्लाबो माने रिपर्टआ एखे जालाङाखै, बेलेग बेलेग जाबोबाय थादों आलादा आलादा। दिनैबो फिन थांनाय समबार मोनाबिलिनिफ्राय आंनि बिब'आ गुवाहाटीनि JNRC आव एडमिट खालामनो गोनां जादों। दासिमबो जेबो चेन्ज फैयाखै। 2019 निफ्रायनो दासिम 7-8 बार बा 7 बार 8 बारसो जाबाय मेडिकेलाव एडमिट खालामनांनाया। सप्तासे सप्तानै बिदि दोननो गोनां जायो ICU आव। आरो मोजां जानानै न'आव लाबोयोब्ला न'आव एसे गोग्गो देहा फैफिनोब्लानो आरो फिन बेफोरबायदि बेरामा जाबोफिनबाय थादों। जोङो गोबां मेडिकेलनि हेफाजाब लाबाय, गुबुन गुबुन मेडिकेलनिबो डक्टरनि हेफाजाब लाबाय, थेवब्लाबो जोङो बिनि बेरामखौ जों दासिमबो हमदांस' हायाखै आरो बिनि बेरामखौ सोखानो हायाखै। दा गोबां बार मेडिकेलाव एडमिट खालामनांबाय, गोबां बार गुबुन गुबुन डक्टरनि गुबुन गुबुन मेडिकेलनि हेफाजाब लाबोनायाव जोंहा गोबां रां खरसा जाबाय। जोङो फिन दिनै गुवाहाटीनि JNRC आव आंनि बिब'खौ दोनहैनायावबो गोबां रांनि गोनांथि जाबोदों। जोंहा न'खराव गोबां उसुबिदायाव जों जेंनायाव मोगा मोगि जाबोनो गोनां जाबाय। बिनिखायनो आखाइ खबजबनानै रायजो राजा नोंथांमोननियाव आं खावलायहरनो सानदों, रायजो राजा नोंथांमोना अननानै जि थाइसे थाइनै हायो जोंनो अनसुंथाइ हरगोन बा अनसुंथाइ मोनगोनखौ जोङो नोंथांमोननि सेराव जों आखाइ खबजबै गुरै खावलायहरो। नोंथांमोना जि थाइसे थाइनै हायो जोंनो एकाउन्टनि गेजेरजों अनसुंथाइ हरोब्ला जों दुखुथिया न'खरनि जानानै जों बेखौनो आसा खालामहरनाय थाबाय। लोगोसे बर'नि BTR नि CM प्रमद बर' सार, लोगोसे BTR नि गुबुन गुबुन बिफाननि EM GM, लोगोसे जोंनि तामुलपुर बिधानसभा बियाबनि MLA जलन दैमारि सारखौबो बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय जायोदि नोंथांनियाव जों एसे एनै मदद मोनगोनखौ जों मिजिं थिहरबाय। खुलुमबाय। गिबियावनो खुलुमबाय। आङो सोरांस्रि नार्जारीनि आं बिमाय असे, खिन्थु सोरांस्रि नार्जारीया दा बहुद दिन जाबोबाय, आजि बोसोरब्रै बोसोरबा जाबोबाय। दा बेखौ गिदिर मेडिकेलाव लांनानै खनसे नङा खननै जेब्लाबो नायगासिनो दङमोन। आरो नै दा फैयै फैयै नै दाख्लै मैया सानसे जाबाय, मैयानि दाख्लै मोनाबिलियाव जि बे JNRC मेडिकेलाव लांनायाव दा बेखौ दा जों सेथन मोननो हायाखै। आरो बियो दा जेबो रायलायनोबो हाया, मोदोम सोमावनो हाया, मोनसे सिरियासआवनो दा गोलैनानै दङ। दा बेखौ न'खराव बेखौ नायनायावनो थाखा फैसा जोबसिलांनायलाय दिनै आइ आफा रायजो राजाफोरनिफ्राय सोरबा अननानै अनसुंथाइ हरगोन नामा, होबायबायगोन नामा होननानै नैबेखौ फोसावहरनाय जादों। जाहाथे दा बेखौ जेरैबायदि मेडिकेलाव दोनदों, दा बे मेडिकेलाव थाखा फैसानि गोबां नांगौथि जानानै फैदों। दा नैबे हरनै थांखांबाय, हरथाम जाबाय, दा दिनैनि रिपर्ट गैया। मैयासिमाव हरनैनि गेजेरावनो 1 लाखनि सायाव थांबाय होननानै बुंहरदों। दा बेखौ गासै हरनैयावनो जुदि 1 लाखनि सायाव थाङोब्ला आरो नै 1 लाख थाखानि हिसाब जादोंसो हय। दा बिनि जिउ आत्मायानो गिदिंफिननायनि आसायावनो गैया बायदियावसो दङ। दा ओंखायनो बेखौ माबायदिबा मोजां खालामनो हागोन बेखौ साननानै दङ। दा बिनि गेजेराव रां रुफा नांगौथि जानानै दङलाय, दा आइ आफा रायजो राजाया सोरबाफोर थाइसे थाइनै
अनसुंथाइ हरोबा गोजोननाय मोनगोन होननानै बेखिनिखौनो आं बुंनाय जाबाय।